Hello guys, good morning. गोजोन फुंबिलि आसा खालामो नोंथांमोना गासिबो नखराव मोजां दङ। नोंथांमोना जुदि आंखौ सोङोब्ला आंबो मोजाङैनो दं दासान्दि। लोगोफोर ट्रेन खारनायनि सोमोन्दै आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। खायसे मानसिफोरा आंनाव कल खालामगासिनो दङ। आंनाव नलेजबो गैयामोन बिनि सोमोन्दै बाट आंनाव दायो नलेज एसे एनै दङ आं जायखौ नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनो सानदों। गासै जोंनि भारत हादराव ट्रेन खारनायनि प्लानिं खालामदों। ओरैनो 14 निफ्राय खारगोन नामा? अबेबा जायगायावहाय 12 निफ्राय खारगोन, अबेबा जायगायावहाय माने दिनैनिफ्राय 12 माने दिनैनिफ्राय 13 निफ्राय खारगोन, अबेबा जायगायाव 14 निफ्राय। जोंनि आसामनिफ्राय डिब्रुगड़निफ्राय दिल्लीसिम खारनाया 14 निफ्राय जागोन आरो बिनि गेजेरावहाय निउ दिल्लीनिफ्रायबो फैनाया 14 निफ्राय जागोन। स' बिनि बेलायावहाय खायसे मानसिफ्रा दिल्लीयाव जाय दं बिथांमोना साननो हागौ कि माने जोङो दिल्लीनिफ्राय डाइरेक्टलि आसामाव फैनाय जोंहा प्लानिं मोनबाय। ओमफ्राय बिनि गेजेरावहाय ओरैबायदि साननो हागौ जेबा मुम्बाइ बा बेंगलराव थाहैनाय सुबुंफ्रा जों बोरै थांबावगोन, मालाय दिल्लीयाव थानाय सुबुंफ्रा थांनो हासिगोन बा जों थांनो हाला। बेफोरबायदि खायसे मानसिफ्रा माने आइडिया गैयै जानो हागौ आरो साननाय सोरनावबा दं जानो हागौ, बाट बिथांमोना फोरमायनो हायाखै दा बाट बिनि उनाव कनफिउज। स' आं बे कनफिउजखौ नोंथांमोननिखौ बोखारना होनो सानदों लोगोफोर। नाय लोगोफोर, मोनफ्रोमबो ट्रेनानो निउ दिल्लीजों मिथिबायना, निउ दिल्लीनिफ्रायनो गुबुन जायगायाव खारगोन आरो जों माने गुबुन जायगानिफ्राय निउ दिल्लीयाव फैगोन। स' मिरुखौ बानायदों दिल्ली जाहाथे बिथांमोना कन्ट्रल खालामनो हायो सिचुएशनखौ। स' बिनि गेजेरावहाय निउ दिल्लीयाव थांब्लाबो नोंथांमोनखौ चेकिंआथ' खालामखागोनानो, बेथ' नंखागौखा। बाट बिनि गेजेरावहाय कन्ट्रल मोनसे सिंगल पिस ट्रेन खारना होदों, बाट थांनाय आरो फैनाय बेजों जायोब्ला मोननै आरोना। स' बिराद मोजां डिसिप्लिन खालामदों। आइ सेल्युट टु गभर्नमेन्ट, जे गभर्नमेन्टआ बेफोरबायदि मोजाङै डिसिप्लिन खालामनानै जे ट्रेनखौ खारहोनो नागिरदों जाहाथे बिथांमोना आन्डार कन्ट्रलाव दोननो हायो। अके, बे बिराद मोजां। बाट जानो हागौ खायसे मानसिफ्रा बे ट्रेनजों फैजोबनो हानाय नङा, बाट लासै लासै फैबाय थानो हागोन आरो। स' मानो होनबा होंगो दोंगोथ' ट्रेनखौ गाखोहोनाय नङा होमबा। स' आं आइडिया होनो सानदों माखासे सुबुंफोरखौ जे निउ दिल्लीयाव थानायफ्राथ' फैनोथ' मोनखासिगोनानो दायो बावैनो 14 मेनिफ्राय खारोब्ला। स' गुबुन जायगानिखौ जाय मानसिफ्रा दा चेन्नाइआव दं बिथांमोनखौ आं मोनसे आइडिया होनो सानदों। माने मुम्बाइआव दं खायसे मानसिफ्रा, बिसोरखौ आं आइडिया होनो सानदों। आइडिया बे जाहैबाय कि नोंथांमोना जुदि चेन्नाइ सेन्ट्रेलाव दंब्ला अब्ला नोंथांमोना चेन्नाइ सेन्ट्रेल बा चेन्नाइनिफ्राय फैनानै जाय बबेबा मुम्बाइआव दङ बिनिफ्राय ट्रेन जुदि फैदोंब्ला निउ दिल्लीसिम, अब्ला बिथांमोना बे निउ दिल्लीसिम ट्रेनजों गाखोना फैनो हागोन बै ट्रेनजों। ओमफ्राय निउ दिल्लीनिफ्राय नोंथांमोना मा खालामनो हागोन, डिब्रुगड़सिम फैनो हागोन। बे मोनसे आइडिया नंगौना नङा? आं बेखौ नोंथांमोननिसिम आइडियाखौ बेखौ होनो सानदों आरोना। स' बे मोनसे मानो होनोब्ला डाइरेक्टलि नोंथांमोना जाय जायगायाव दङ बिनिफ्रायथ' डाइरेक्टलि आसामाव फैनायनि ट्रेनथ' होखानाय नंखाया, आरो बिनि गेजेराव दंब्लाबो मोनफा मोननै दंमोन, बाट बेखौबोथ' होखानाय नंथ'आ दायो। मानो होनोब्ला सरकारा जा प्लेनिं खालामदों बेखौसो जोङो अबे खालामनांगोन बा गनायनांगोन। स' बिनि गेजेरावहाय जों मा, जुदि चेन्नाइ सेन्ट्रेलाव दङब्ला बा चेन्नाइआव दङब्ला चेन्नाइ सेन्ट्रेल स्टेशननिफ्राय गाखोनानै निउ दिल्लीसिम फैदो, निउ दिल्लीनिफ्राय नोंथांमोना माने डिब्रुगड़आव फैदो निउ दिल्लीनिफ्राय, मिथिबायना। स' बिनि गेजेरावहाय नोंथांमोना ओरैनो फैनो हागोन बे नङा, नोंथांमोना बुकिं खालामनांगोन, बुकिंनि प्रसेस खालामनांगोन। स' नोंथांमोना चेन्नाइ सेन्ट्रेलनिफ्राय बुकिं खालामदो निउ दिल्लीसिम, निउ दिल्लीनिफ्राय बुकिं खालामदो डिब्रुगड़सिम। ओमफ्राय नोंथाङा जुदि डिब्रुगड़आवसो दंबा, स' आं बेयावहाय खोन्थानि जोंनि आसामावहाय गासै ट्रेना बोरै बबे जायगायाव लाखिगोन। आं आसामनिखौल' खोन्थागोन दे। स' निउ तिनसुकियाव लाखिगोन, मारियानि जांसन, डिमापुर, दिफु, ओमफ्राय लामदिं जांसन, ओमफ्राय सामारमुख जांसन, गुवाहाटी, निउ बङाइगाव, क'क्राझार, निउ कचबिहार, निउ जलपाइगुरि, ओमफ्राय कृष्णागन्ज, काइटार जांसन, ओमफ्राय नावगासिया। बे माखासे आसामनि बाहेरनियाव लाखिनाय दै, बाट जोंनि आसामनि बाहेरनिखौथ' नोंथांमोना सायख'नानै मोनखागोन नालाय, आं गासै टटेल बुंजोबनोसै आरोना। ओमफ्राय पाटिलपुत्रा, ओमफ्राय दानापुर, ओमफ्राय पिटिडिडि उपाध्याया जांसन, ओमफ्राय प्रायागराज जांसन, कानपुर सेन्ट्रेल। बेफोरबायदि स्टेशनावहाय बे ट्रेना निउ दिल्लीनिफ्राय आरो डिब्रुगड़निफ्राय खारनाय जाय ट्रेन होगोन बे माने बेवहाय स्टप लाखिनाय जागोन। स' आसा खालामो नोंथांमोना बे आइडियाखौ मोनबाय। आं ट्रेननि सोमोन्दै बेखौनो बुंबाय। गोबां ट्रेन दं, नोंथांमोना गावबा स्टेटनिफ्राय फैनाय बेखौ निउ दिल्लीसिम फैनायखौ सायख'नानै बा सार्च खालामनानै काउन्टाराव थांनानै बुकिं खालामहैबानो जाबाय। थेंक इउ स' माच गाइस।